आवथब थब गांगा थफा लथफा हिनजाव नांगौलै आफा क'क्राझारनि ओइ थांसैनो नोंहा मोदायानो फिउ फैना होदो गाब्ला दे मोदायानो फैना होदो। कारा थांनो बादोनो। गाबनोसो ओंखारलायबाय। बामनि लांसै होमबा जोंहा। दिनैसो बर'नि ओंख्रि मोनजादों, दिनै सबायझाराव फैना सबाय ओंख्रि मोनजाबाय। ओरैनो नाम दाद। सबाय सबायजों दाउ, अमा बेदर, ओमफ्राय दाउजो आलु, ओमफ्राय ना। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेला आरोबाव फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोलायबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं। आंबो दासान्दि मोजाङैनो दं। ओमफ्राय माने मैयायो फुजा नायबाय, गिदिंबाय, माने जोबोर मेंदो आरो देहाया। ओमफ्राय ना नै आलासि फैनानै दंफैखायोना, बाबुआ इथिंजाय गेलेगासिनो आरोना। ओमफ्राय नै स्टेनबो बख'नानै दोनदोंमोन, मानो होनोब्ला बिसानि बिफाजों बिमाजों कमेडि खालामदोंमोन आरो जोंजों लोगोसे। ओमफ्राय ना दायो ओंखाम ओंख्रि संबाय दं आरोना। गांगा थप्पाया पुरा लाव थब थब गांगा थप्पा लथप्पा हिनजाव नांगौलै आफा क'क्राझारनि। माने आङो गांगा थप्पाखौ ओरैनो थानो होखाया आरोना। फारसेथिं संदों दाउजों आलु, मानो होनोब्लाथाय संसेरा जाया। ओमफ्राय ना इथिंजाय हांसो बेदर एवदो आरोना। दा दिन्थिगोन आङो, अ दिन्थिथारनोसै दे। नै लोगोफोर, दासो दै होदो। एखिजा हांसो, ओमफ्राय इथिंजाय खाला दालि गोजा ओंख्रि संबाय, मानो होनोब्ला मैयायो ना जानानै आंगायजोब्बायनो, बिनि थाखायनो खारै गोजा ओंख्रि संबाय, ना सा नांला होननायखाय। दंबावो। ओमफ्राय दा इखो आमायथुखौ एवफ्रामनानै दोनदोंमोन, दा हराव जागोन इखो। उमहो, दा हरावसो जागोन इखो, दा हराव जागोन, जानो हानाय नङा, माने बोरैबा गेस्टिक जाजोब्बायनो। आरो फुजायावबो थांनानै बेदर ओरै जाबायना, चिकेन लेग पिस ओरि, ओमफ्राय आं गायनाय मोनबाय आरो बिदिनो। ओमफ्राय आरो खिथिया नारेंसो जानो नागिरदोंमोन। बहा मोनगोन दा? नारें हुगुमा जागौमोनहाय होननानै, गावसोरनिथिं बायनानैसो जायोनो। आंगा थप्पाया माने दासान्दै माने आलासि फैदों नालाय बिराद मावना देखायगासिनो आरोना। मानो होनोब्ला इखो बादुला बादुला होनबाय थायोना, ओमफ्राय बादुला होननायनि ओंखाम ओंख्रि संनानै खिथिगासिनो आलासिफोरनो। ओमफ्राय आलासियानो जाबाय कमेडि किं। ओमफ्राय ना उन्दुगासिनो आरोना, बिराद मेंबायनो, ओमफ्राय मेंनायखायनो उन्दुदो। नों सेयार खालामनि र' माबायदि उन्दुना दं, मायाव मायाव आलाय सिलायनो बेरथो मेंनानै भिडिअबो बानायबायना। ओइ उन्दुसोदो उन्दुदो। इसोर ब ब सिंग्रा बा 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 मालाय नै बाबुआ जाहानाव थानो मोजां मोनदो, बाबु मोजां मोनदो, न' बायदि मोनदो, न' बायदि मोनदो, एख' मोनाखै, थानो सुखुवा सुखुवा मोनाखै, मोजां मोनदो बाबुआ। दिनै थांनो मोना, गाबोनसो थांनो मोनगोन दे, गाबोन थांखासिगोन, गाबोन सानदेखाना। अ ओमफ्राय ना मानदेनिफ्राय स्कुलाव थांनांसिगोन ना स्कुल बन्द'? ना मिथिंसो खोमा नामा? मिटिं। ओमफ्राय बाबाया अ ओमफ्राय ना नै बसआ तामान उन्दुदो नै, बिसिना गैया जोंहा, ओमफ्राय बिसिना गैयिखायनो सफायावनो उन्दुनो गोनां जाबाय बेसेरा, आलाय सिलाय उपाय गैया, उन्दुथोसै आरो सफायावनो ना बाबु, बिसिना गैया। इयाव मोनसे बिसिना लाबोनांसिगोन। ओमफ्राय इयाव हायावसो उन्दुदोंमोन गांगा थप्पाजो बर' हारिजो। ओमफ्राय नै बर' हारिजो संसेरदो, संसेर भैयादो, नोंसानि आदासो इयो, नोंसानि आदा। दा मोनथ'वाखैनो ओंखाम ओंख्रिया, गांगा थप्पाया रान्दिनि जादो नालाय। नै पान पिप्लि फोरानना दोनदो। मेक्सआथ' नै मोनजायाखै मोनलोङाखै थिग उन्दुनानै दं। मा मेक्स, ओजा फैनाय, ओजा फैनाय, फैनाय फैलाय, नै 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 सैथानथार, माबा मोनसे मोनजाबाल' फैनो नागिरो, मोनजायाबाथाय फैनो नागिरा। ओमफ्राय मोनदों ना मोनाखै? रान्दिनि रखम खिथिबाल' जाया मिथिबाय, आलासि माखा आलाय सिलाय उन्दुजोबना दं, ओंखाम उखैग्रा माखो मा जाखो मा माखो इसोर मोनबाय। नायम नायम ताक्लुम ताक्लुम होनलायनोसै ना गांगा। इखौ जोंहानि गेदेरफोरा लाबोदो आरोना, दायो गेदेरफोरखौ खिथिगोन। इसानि गांगा दप्पानि बिमायनि फिसाला, ओमफ्राय आंहानि गेदेरफोर जाहैबाय आरो। ओमफ्राय ना इयो लाबोदो हांसोखौ, ओमफ्राय ना दा जाफैगोन आरोना। ओमफ्राय ना नायलांबाय थादो। नै आलासिफोरखौ ओंखाम जाहोलायबाय जोंहा। बोरै मोनदों? खुरगासिनो आङो। हांसो दिनैनिया। हांसो खासि। हांसो खासि, ओमफ्राय दाउ खासि, ओमफ्राय नै जागासिनो दे जा जा। आजिखालि सब खासिल' जायो आङो। आं सङाखै, मोनसेबो संनोनो मोनाखै। गाङा दब्बा संदो। ओमफ्राय ना आब' नै जा दंखायोना, सेब दंखायो, सेब देन्जारसो संनाय खावनाय। इ माबोरैबा ग्रोब मोनफैयो इदिनो, आंखौ बोस्रा बासायफैबाय थायो। नङाबा इसोर आङो इदिनो मानसि गोबांनिखो माने संगोन आरो नों उफाय गैयियाव। ओमफ्राय मानसि गोबां फैबा माबा रोङा रोङा इदि जायो आङो। ओमफ्राय ग्रोब आब'आ मोनबाय, भगबानानो हरो खोमाहाय। ग्रोब अ ओइनो दा आरो नै आं गेदेरफोर खिथिनो नागिरनाया नोंयाव दं एसे खिथि हरखमानो दं। ओइ नै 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 एसे माबा मुखथुवानि खालामबाय दं बिसोरो। नै नै हांसो लाबग्राया जाना गेदेरफोरा लाजिगोन र'। औवा होख्लायगासिनो आसोला लाथ'ला द' इसोरखौ जिरि जिरि लाखोमाबाय। आब' माबोरै? मोजां। मोजां गोथाव मोनदों दे जा। नानियालाय गोथाव मोनाखै? मोनदो मोनथाराखै खोमा। ए ओंख्रि ओंख्रि देलाय बिमानो लायनि र'। नै सान्दुंआ जि बोरैबा मोथारा फैथारदों। ओमफ्राय ना देक्सखौ नैखि बोख्रांजोब्बाय। एसे बिदाया लाम लाम डाइनिं टेबोल हरनानैनो एसे आलाय सिलाय जाहोयो जोंहा। नै नायनाय खासे नै आलाय सिलायासो गोथाव जायो। मोना गुना ओंखारलायबाय आरोना लोगोफोर, माने गांगाथफा नानि बाबु। फरायना लानि बिमानि न'आव थांनो नागिरदों जोङो। नै लाना थांनि र' इसोरखौ न'खौ खिथिना लाना फैनि जोंहानिखौ। एबारथ' मानासाव थांनो मोनाखैना, ओमफ्राय फैगौआव थांसिगोन। ओमफ्राय दा आं न'खौनो खिथिना लाना फैनोसै आरो। नै जोंहा न'आव लाना फैबाय। ओमफ्राय ना दा नै साहा होदो इसा, नै लोंदो दे। मामा मेथाइखौबो गावनो लाबोफाखाबावलायबावसो ब्रा, लायफिनलायदो। उदनि गाइखेरनि। उदनि। केमेल मिल्क। नै गासिबो नों लोङा ए सुगु सुगु नोंहानो रखम दैनो हामना थानानै बा गोरलै मेगना जोंलायदो लुफ्रि इसोर आव आव बाबु सनानो। फिसा गोदोर नङा। बैनो ओमफ्राय नों लोङा, नोंसोर लोङा। बिजावजालि सानैया मा जाबाय दं इयाव खनायाव? 2,000 years later. लोगोफोर मैयायो जोंहा न'आव लाना थांदोंमोन ना खिथिखौदो जतिसखौदो। ओमफ्राय दिनै माने थांनो मोनथ'ला, माने जोंहानिफ्राय थांसिगोन आरो। ओमफ्राय नों ओंखाम जाखांबावनानैसो थांनांसिगोन। ओरैहाय न'आव ओंखाम जानो लिंहरदों आरो बाजै मोना ब्रा ब्रानो। दहाय फुङावबो थांनो आथुर जाथारबायमोन, थेवब्लाबो दा थांनो मोनला। ओंखाम खबसे जाबावथारनांसिगोन। नागिरदोंमोन दहाय आङो। ओंखामखौनो जानो बाजोबलांबायनो नै। खारखुमानोसो नागिरदोंमोन दहाय। सिरि सिरि भाब जाखुमा थफ्लाखौनो सोबाय थायो, दसे दसेनो थफ्लाखौनो बुथुमबाय थायो। थालांजानो गिसोगारो। ओमफ्राय थालांनानै फैफिननोसो नांगौ। नै थफ्ला थफ्लि लाजोब्बाय। फैफिननाङि बायदि ओंखायनो लाखाबाय आरो। सैथानथार गिथिजो हायो। हांसोजो दाउजो। ओमफ्राय अ नै लादो। ओमफ्राय हांसोजो दाउजो नाजो दोखो दोखो जाबाय। संग्राया जोंहा नै इसानि आब'। नै, नै। बिब'। नै। ओरैबायदि गोथाव गोथाव संना जाहोखाबाय जोंनो। सेबा होनलाय। बिराद गोथाव गोथाव। एबार नोंसानाव थांसिगोन जोङो जानो। एबार जोंहा ओमफ्राय अमा मोनजायासैना, अमा मोनजायासै। अमा जाखायाना। अमा मोनजायासै, अमा जाहोयिखाय माने बर'नि खाजाखौनो जाहोयि बायदि मोनथारदां। हांसो जादो दाउ जादो। खान्थि मोनथारासै। देनां हामबा जासिगोन देना। हामबाबो जाला आं इखौ। जाला। जालानो, माथो दाखालि बोरैबा मोनजाबा। मोननै जादोंमोन, माबा मोननैनो खननै जादोंमोन। दाखालि ट्राय नायदोंमोन आङो, ओमफ्राय बोरैबा मोनदों। देहाखौ माबा दुरबल। दुरबल मोनदों। दुरबल मोनजोबदों अखानायै। हमो खोमालै, जोंसो पात्ता मोना। मिथिया। दे। ओंखायनो। गिबाय। बेफोरो जाबाय पार्सनेल। थांबाय थानोसै, लांनोसै जोंहा जाबाय। गांथ'बा दे हगारबाय हिर'न्दाया। फाय आब' दांदो, गाखोनोसै। नानिखौ थिखांदो। मोनफैलायबाय नै सबायजाराव लाना फैदो आं। नै आइलानाव आइया फन रायलायगासिनो दं। बिजावजालि माखाखौ नायैनो दं, ओंखामफोरा मोनदों ना मोनाखै। जथ' मा ओंख्रि संदोंलै? औ आथुर जानांगोन माबा बे आरो फैलामोन माबा दहायनो फुङाव ओइ थांला खोमालै ओरै होननानै बाबायमोन बाजोब्बायमोन थारमाने। दाउला दाउ खासि ओमफ्राय मा ओमफ्राय गैला गैला इसोर मोनाखै। नै ओंखाम जानो होबाय इसोरखो नै रान्दिनि माखाया संनानै जाहोबाय नै आंनि नङा दै इयो इसानिसो एबार ना इसानिखौ जाना कद नायलायदो इसे टेस्टखौ जादो दे मा मा संखो इसा आदायाबो थांसिगोननो बेसे थांसिगोन मामोन जरहाटआव ना जरहाटमोन ना गुजरातसो होनलांबाय ओइनो बिहार बा जरहाट गुजरात लायोनो थांसिगोन गारनानै जानोसै जों दा पार्टि। देनजार हो मा होनदों गोथाव जादो गोथावथार जादोंनो सबाया दिनैसो बर'नि ओंख्रि मोनजादों दिनै सबायझाराव फैना सबाय ओंख्रि मोनजाबाय। ओरैनो नामब्राथ' सबायजों दाउ अमा बेदर ओमफ्राय दाउजो आलु ओमफ्राय ना बापरे हेभि नै इथिंजाय आब'आबो जाबाय हा थांनोसैनो ओंखारजोब्बाय केथियाबो आंखौ गारनो थांसिगोन। गोसोखांबाय थाहैगोन न'आव थांनानै। भिडिअ बानायनायफोरखौ भिडिअ बानायनायफोरखौ जों मिनिनाया दोखो मिनिनाया फुखो मिनिनाया ओरैबायदि मिनिखादो। होनलाय दुखु मोनलायबायहाय। मोनलायबाय नामा? गारा थांबानो गारा थांबानो गारा थांनो बादोनो। गाबनोसो ओंखारलायबाय। बामनि। ओइनो माबा गाराखैनो माबा भिडिअ बानायना मोदैसो फैलाबायदो बेथो जारला जागोन। दुखु मोनखांना होदो बोरैबा थांहांसै होननायाव। इमान फुरथि खालामबाय ना। ओंखायनोथ' बोरैबा मोनना होदो। आं इदि गाबनो रोङाहाय। नोंहा रावबो नोंहा आलासि फैथाराखैमोन ना ओमफ्राय नोंखौ बांसिन मोजां मोनथारबाय। मोजां मोननानै। आंसो थिनदों। वा दुखुखौ फोरमायना होदो नामा? आंसो थिनदों। लाबोदो होनलाय नै थांसै। जानाव थांबा। गावसा साननैखौनो थानो हाया हाया जाबाय। नङा। सप्तासेनो। आंहा सना माखासे दंना आरो। सनाया दा बुंदों सना नङा दा आरो माबाय थानांगौ साइड खालामबाय थानांगौ। सना सनानि बिमाखौनो जाहैगोन आङो। अ नै काकायाबो थांसिगोननो थांलायदो होनलाय फैफिनलायसिगोन उनाव बोसोर माथो मास मोननै। मास मोननैयाव फैगौ बोसोर जाहैया। इस थाबनो फैयो। 2026आवसो लोगो मोनसिगोन। अ अ जानुवारि नालाय जानुवारियाव दा अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर। नभेम्बर डिसेम्बर। साख्रि मावनो थांलायनोसै। न'नि खोथिया जोबथ'लायबाय। नै थांनोसैनो दाङादप्पा मा होनो बाबु गाबनाया जोब्बाय मोदैया फैदोंमोन आलासि जानो थांफिनबाय थांसैनो नोंहा मोदैयानो फिउ फैना होदो गाबला दे मोदैयानो फैना होदो बेथ' बिमा बिफा गारना फैनायाव बिदि गाबाखै दे थांदो दे। दे थां, लासै लासै थां। मानो? दे। मा स्केनार हरलाबाय नों? बुरजाथार जाबाय। बा, सोर सोर होखो? सोर सोर होखो? पासस'आ? बुरजाथार जाबाय सां। खानसेनो जाजोबनाङा, खानसेनो जाजोबनाङा। आं होनाङा दे, बा मानोबो बाबानोबो होनाङा। दे बाय बाय। अ दे, ओरै खिथि खस्थ' जासिगोन ना? नाङा दे, आं आखाइ लानोसै दा एसे गोलाव हमलांसै। गुरै खोमा दे। दे बाय बाय। दे थां थां। अ थांबाय लुरि लुरि। स्रि जासिगोन। स्रि जालाय मोनलायसै होनलाय। भिडिअ बानायनायाव इन्टारेस्ट जादोंमोन, गारना थांबायनो किटिदो जगदिसदो। नोंसाबो थांसिगोन, नोंसाबो थांबा आरो सिरि जाबावसै। गैला दे होमबा, गाबखुमाबाय थानायानो जमा जमा थानानै थांबा बोरैबा मोनो।